एफा गोबाव थाहैबाय ना खबर ना दबर आं नोंखौ सिगांनिफ्रायनो फल' खालामबाय थाखायोमोन। उफाय गैया सोलिनो थाखायथ' माबा मोनसेखौथ' मावहैनांगोन ना। आरो आंथ' नोंखौ बेबायदि सानो होननानै मालाबाबो सानाखैमोन ना। जेखि जाया मानो लेंहरनायनि थांखियासो मामोन? दाबो हमनो हायाखै आरो नों होनबा। आं नोंखौ बेसेबां नागिरोमोन नोंनि लोगोफोरनाव सोङोमोन बहा थाहैखो बहा माहैखो खबरबो गैया होननानै। हमनोथ' हादों। दे जेन'बा नोंबो सेंग्रा आंबो सिख्ला सेंग्रा सिख्लानि गेजेराव मा सोमजियो बेखौलाय नोंबो मिन्थिखानांगोन ना। आच्छा बिदिब्ला नों आंखौ औ आं नोंखौ मोजां मोनबायना। हाब एथ' गोरलैयै? आं नोंखौ माब्लाबाबो हरखाबै बेबायदि मोजां मोनगोन होननानै सानाखैमोन। आरो आङो फोथायनो गोब्राब मोनबाय। मोजां मोननाया डेट टाइम आरो माब्लाबाबो खिन्थाखानाय जाया। बेयो हरखाबसो जाखायो। सैथोना नंखाय जाखो फोथायनो हायासै आङो दिनै। आंखौखि एफा गोबाव नेनानै थामारदोंफा। नाथाय मोजां मोननायनि थाखाय नों मा खालामनो हायो? दे बुं आं नोंनि थाखाय मा खालामनांगौ? आं नोंनि थाखाय गासैखौबो खालामनो राजि। नंथारमारगौ दा? औ नंगौ आं नोंनि थाखाय गासैखौबो मावनो राजि। संसारनि जेखि जेंना जेंसियानो फैया मानो आं सौसिलांनो राजि। थै जाम्बि आं नोंखौ ओरैनोसो होनदोंथ'। आं नोंखौ आनजादसो नायदोंमोन। मा बिदिब्ला नों आंखौ गनायबाय? आं नोंखौ माब्लानिफ्रायनो गनायनानै दङ मिथिबाय। दैमु दिनैनि थाखाय जाथ'बाय नामा? आंबो दाख्लैसो फैनाय। आंनि लोगोफ्राबो नेगासिनो दङ। लोगो हमनानै रायज्लायनो बिराद गोसो जादों। दान्दिसे थाथ'बावनो हाला आरो? नांला दैमु गामिनि मानसिफ्राबो उसुबिदा सानगोन। फैनाय लोगो लोगोनो सिख्ला लोगो हमदों होननानै। नांगौबा गाबोननो लोगो हमफिनगोन होनखाबायना। थौ होमबा दैमु थांदिनि। थौ होनबालाय। खाथियाव दाउबो निजिरा गोजान गोजान दाजेराय गोसोआबो गोजान जागोन। ए मानसिया आंखौ खाथियाव दावलांजानो लुगैदोंगोनहाय दावलांसैहां। ला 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 ओमफ्राय माथो गान खनबाय थाखो? गोजान गोजान थादोंमोन नालाय आखायनो खोथाफ्रानो फैयाखैमोन। दा खाथियाव फैबाय जागायनोसै रायलायनोसै। मा बेसे गोबाव रायलाय मोनबावनोसै? आफानि गनाय टाइमाबो जानोसै आइयाबो अफिसनिफ्राय फैनाय टाइमा जानोसै। नोंबो लोगो हमनो फैनाया लुलारजोंसो फैयो नालाय बेखायनो सब समाय लेट जायो। माथो खालामनो हिनजावफोरना गाननाय देलायनाय आइलिनार फुननाय लिपस्टिक फुननाय बेफोरजोंनो हिनजावफोरना लेट जायो। हिसाबाव नों देलायनांलाब्रा। नोंखौ आं मोजां मोनखाबाय मानोथो देलायबावनांगौ? देलायाबाबो नों आंनिखासै। होनबाबोहाय बोसोरनै थाखा मालाय देलायनो मोना नामा? नोंलाय माथो लंपेन्ट गानना फैदों जुथा गानना फैदों? गस्ला बेनेम गानना फैबानो जायो। गानगौथ' आङो आंना बडि गैया नालाय आखायनो गस्ला बेनेमखौबो गाना आङो। बे गस्ला बेनेमा बडि गोनांफोर गानबासो सेल जायोथ'। जों बायदियाथ' बायखाया। ओमफ्राय खोनासं जोंनाथ' बिब' बिनानाव सानैल' आइ आफामोनहा गोरजासो लाखिनो नागिरदों। हाबाब नोंहा देरसिन नालाय बिलाइ जाग्रोखायोना। बे नोंना बिनानावफोरखौ लाखिनो हाया गोरजिया। नोंखौ आं लांगोनसो आंहाबो फिसाला सासेल' ना। ओमफ्राय आइ आफामोनहा हरमाराबा मा खालामगोन नोङो? गाबैनो बे आंनि मेगन थाइनाया गगोन। हख्राव गाबैनो बे आंनि गोदोनाया फबजोबगोन। जुदि नोंनि बिमा बिफाया आंनो हरा होनोब्ला बोरला थिरखौ 2 मुथा बानायखानानै मनायाव थोब सोनानै दोननानै नोंनि नोमफाखौ गावथारगोन आं। आयौ सावथालफोरनि बायदि मा बोरला थिर जगायलायनाय? बेबायदि गोसो थोनायाव गारजाब्ला सोदोब गैयै हाथियारजोंसो गावनांगौ। सिलायाथ' आंनाव दङ बिबानो मोनो आं। नाथाय बेजों गावनाय लोगो लोगो आवाज जायो हमजागोन आं। बेखायनो बिदि फर्मुलाया नैबे खर' मेलेमाव गासिबो दंजोबखायो। गिदोंना गियाखै दे नोङो? आंथ' गिदोंहाय नाथाय आइ आफामोनहासो बोरला थिरखौनो गिगोन ना गियाथाय? गावसोर गियाखो उदै गब्लंखो आंहा गावनांगौ गावगोन। दे बिदि जायाबो जानो हागौ। ओमफ्राय नै
आहा थांनाय टाइम जाबाय आइ आफामोनहाबो फैनाय सम जाबाय नै खोनासं नों हायोबा गाबोन जोंनावनो थांदो मानो होनबा आइ आफामोनहा 9टा 10टायावनो ओंखारलाङो नालाय जोंनावनो लोगो हमसै होमबाथ' मोजां नोंसिनावनो थांनो मोनगोनबाथ' दे होमबा आं थांसै गाबोन थांबानो जाबाय निजिरा ला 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 ने ने रे ने ला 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 जाबाय थांदो होश माथो दाबो फैयाब्रा बिलाय थोस आं लेंबाथाय फैद'थारलै बियो गाव लेंबाबा बाब खें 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 थोस अ दासो फैदों गोख्रै फैब्रा हैद थाबायनायाथ' हिनजाव बायदिसो होस बाबाबो गवा नों हारसिङै थांदोब्रा आं बादोंमोन थांनो मा हारसिंब्रा नोंजोंबा हेफाजाब होनांगौ जायो थौ गारिया सालाय आरो आंसो सालायबावनांगौ आरो हैद रबिराम आंहाबो लोगो हमनांगौ दङमोनलै नों एसेबो बुजिथारालै खोथाखौनो दा थाब सफैयाबा रागा जोंबा मा जानांगौ सौफैगोनब्रा सौफैगोन दाउला खासियानो सिथारनानै होना थेवबो जों ओंखाम जाबोआ डाइरेक्ट बेनिफ्राय बायह्रा थांनानै नोंनिखौ लोगो हमहैसैब्रा हैद बोरैबा लेट जानांगौबा गोगोम रागा जोंखागोन बियो आंखौ ओरैनोबा दाख्लैबो मोजां रायलायनो मोनाखैब्रा हाखु दाखुजोंनो दिनैसो लोगो हमनानै मोजां रायलायनो नागिरदोंमोन हैद नोंना साननाया जुदाथारलै ना लोगोजों हेफाजाब गैया नामा नोंहालाय दे नोंनानो जाथोंसै खिन्थु साहाल' लोंनानै ब्लड फैनाय जागोन ओंखाम जानो थिनबाबो जाबोनाय जानाय नङा दहायनो होनखाबायना आङो दाउला खासि हांसो दाउ सिथारना जाहोना थेवबो जों जाबोआ थौ सालाय हैद बारुरु थौ सालाय बाइकबो गैजाया नालाय थौ आंनिखौ सालायाब्लाय सोरनिखौथो सालायनोलाय थौ आंनिजों लोगो हम सालायनोसै थौ सालाय नै बेनो हाब नै बिजों थौ दोन थौ निजिरा ओइ निजिरा ए रबिराम सफैबाय फै जिरायफै आंनि लोगो सबिराम फैनो गोसो गैयामोन मानसिया एकदम आंजों ब्राब्रा लेंबोजादों लावलायलायखायो मानसिया दे खुलुमबाय एहे खुलुमबाय रबिराम एसे थाब थांसै हाब दासो आगान होफैदों दानो हाखुरावबो थांनो नागिरबाय नोङो गावनियावबा बाब फाग्लालै नोङो मानसिया आंहाबो दिनैनो लोगो हमनांगौ दङमोन दिनैल' नोंहा लोगो हमनांगौआ गाबोन समफोरसो आरो आइया माबा सोलायफैगारबायसो रावा दासो फैदों दानो मानो थांनांगौ जाखो गोसोथोनाय लोगो हमनो लिंनायानो आं बायदि लाबोनो हायाना गावहा हा दे दिनै लोगो हमाबाबो गाबोन लोगो हमदो र' दे आं देलायनि थोस नोंना माबा सफैनानै सोलायगारबायसोलै नों थाङाबा थादोलै आं बाइकखौ लानानै थांसै फाग्लाबो दों नोंनो जानला मोनला बाइक हरनो ओरैनोबा थावा खुनुरुखुमसो सोनानै फैदों होस मारैबा सोलायफैथारबायब्रा नोङो दसेनो सोलायथारबाय आं नोंजों थाब थांफिनगोन होननानैसो फैखाथारदोंमोनलै गोबाव खालामनो मोननाय नङा खिन्थु सोरथो थाङा होनदों दैनि उनाव साहा होफैगोन साहानि उनावबा मा होफैगोन मा एवनानै दोनदों मा मादों होफैनायखौ जायाबा दुखु मोनगोन ना होस ए नोंना फावा आंखौ एकदम लेट खालामथारनायलै नोंनि गोसोनाया थार गोसोनायबा सानसे लोगो हमै फेलें जानायखौ बुजिनांगोनलै बेबो होस आंना बिदि नङालै सानसे लोगो हमैखौनो फेलें जानायखौनो रागा जोङोब्ला नाय जोंना रागा जोङा मालाय थोस फैफाया सानखादोंमोनलां थाबायनानै थांगोनलै आं खिन्थु गोबाव खालामोबा थोद जाम्बा थाबायनानै थांस्लायस्लाय गोबाव खालामनानै बाइकजों ब्लिउ थाङोब्ला थाबसिन जाया होनब्ला र' थाथ' आं एसे लाइन मारिनानै फैनि सिन्था खालामनाङा दे हाब निजिरा नोंखौ मा एफा साइज नुदों दे
नंथ्रा बे थगायथारदोंसो बियो नोंगौ नै सयथिबो गामाखालिनिफ्रायबो दिनै साबसिन नुथारदों थेंक इउहाय सना ओमफ्राय दै लोंनो हरदो लोंनोसै आदै मादैमोनहा बहा थांदों ओमफ्राय बेसे गोबाव जाबोगोन आफाया बेलाय स्कुलाव आइया अफिसाव थांदों ओंखायनोसो नोंखौ लिंहरदों दा आयौ मासि सालाक नोंलाय बिमा बिफा गैयावसो लेंहरलायनाय थौदो नोंना लोगोआ हारसिं जाबाय बियो आरो दै गांबाय बियो है दहाय फ्रेसनि लोंहोबोखादां दखानाव गुसुनो दै गाङाखै बियो र' एसे रायलायबावनि थाथों बे जाम्बाय हारसिङै सोरनि गारि थाफैखो सबिराम बेलाय जोंनाव बोरै सफैखो दे सबिराम दैमु बे नोंसिनिसो न' जोंनाव बोरै सफैखो नोंलाय बोरैथो जोंनाव गुरब्ला सफैखो नोंलाय सोरजों आंबो आसरितसो मोनबाय बोरै नोंसिनाव सफैखो दे आइया गाव फैनायखौनो मिथिलायै सोरजों फैया है गोदाव सेराव आइ आफामोनहा नुबा मा जानांगौ दे सोरजों फैया माबालि रबिरामा लाबोफादों आंखौ रबिराम माने आब'नि गोसोथोनाय औ ओमफ्राय बे रबिरामनि गोसोथोनाया नोंनि बिबोसो आरो आइ बिदिसो आरो औ ओमफ्राय बोरो बिसोरलाय दै लायनो थांदोंमोन सासेयाबो थांफादोंमोन सुथुनानै गोलैहैखो ना माखोथाय आसरितसो मोनबायहां होमबालाय नोंसोर सानै लोगोनि गोसोथोनाया जों बिब' बिनानाव सानैयासो आरो जानो बोरै मिलायखो नामाबो सबिराम रबिराम नामाबो एसे एखेफ्राम नालाय लाजिलायसो लांबायहां र' होमबा आं आब'खौ नायनि दैमु थाथ' एसे रायलायबावनि बिस्राबो सानैजों रायलायगासिनो ना जोंहाबो सानैजों एसे रायलायनि न'आवलाय बोरै बिदि रमान्टिक खोथा रायलायजाबाय बायनांगौ जाखो रमान्टिकआलाय मा न' मा लामा मा पार्क जेरावनो लोगो मोनो बेयावनो रायलायनो हायो होमबाबोहाय लाजियो आंहा बेबो जोंनि न'आवनो लायबावसो है जेबो नङा आब'आबो जि सालाकना आइयाबो अफिसाव आफायाबो स्कुलाव थांनाय समावसो लेंहरलायबावो होमबाबो जोंहाबो एसे मुलाम्फा जाफाबाय आरोना नोंना लोगोआ नेनो बाबाय होनदां है जेबो नङा नेग्राखा बियो रबिराम औ रबिराम आं जिरायगासिनो दंखायो रायलाय बेसे गोबाव रायलायो आं नेबाय थागोन टेनसन लानाङा नै खोनाबाय दा नेग्राखा बियो नेबाय था दे रबिराम जिरायबाय था है आं उसुबिदा मोनबायहाय आं आब'जों रायलायहैग्रोनि नामा माखौ उसुबिदा मोननांगौ जाखो बिसोरबो रायलायगासिनो दं जोंबो रायलायगासिनो दं एखे ना ओमफ्राय नोंना लोगोआ सोरखौबा लोगो हमनो होननाया दा थांगोन नामा नोंसोरलाय थांथ'ला रायलायबाय थागोन बावनो गसंनानैब्लाबो जिरायबाय थादों बेबो खामसालियावनो नोंसिना दा आदै मादैया स्कुलनिफ्राय फैयोब्ला स्कुल गनाय लोगो लोगो बहाबा मिटिं जाबा हामगौलै आरामसो रायलायबाय थागोन जों आफायानो थाबसिन फैयो आइयालाय मोनाबोबावोसो होमबालाय दाहाय लोगो मोनगोनखौ दानो लोगो मोनखाबाय दाहाय बेलासिनि आलदा दाहाय लोगो हमबावगोन आं होमबाबो ओमफ्राय नै दा आब'मोन फैबा जों सानैजों मोजां मोनलायनायखौ दा खोन्था दे खोन्थाबाबो जेबो नंला गावसोरबो ना दाय मावनाय बायदि जाखाबाय होमबाबो दा खिथाखा जाबाय निजिरा गासिखौबो रायलायजोबनानै उनाव माखौ रायलायनाय जागोन थौ आसला नेनो बाबाय बियो गेलासा लादो थौ दैया हैदो माब्ला फैनानै सानैजों रायलायबाय थागौसैलै दै लोंसै
नांला दहायसो गांदोंमोन दा गाङाखिसै। मा हिसाबै दै गाङासै नों जेनेब्ला? खारन दं। ओइ मा खारन? ओमफ्राय माला फैस्लाबखो? दहायनो सौफैदों। हाबाब दहायनो सफैदों माने जोंथ' बेयाव रायज्लायनाया जि गोबाव जाबायलै। होमब्लाथ' सुवारा बेबो रायज्लायबाय थादों। थाथ' आं साहा फुदुंहैनि दे ओमफ्राय ओंखामबो जालांदो दे। नांला साहाबो दाफुथुंसै ओंखामबो जालांथ'ला मालाबा जाफैफिनसै। नै बेहा लोगो हमहैनांगौ दं नालाय। केन्सेल जाबायलै हजोंना ओंखामखौनो जालांसै। हा जालांबानो जाबायना थ' आब' रेडि खालामहैसै। र' फाइनाल जायाखै ओमफ्राय मा हिसाबै बिदि बुंखो नों दहाय हाखु दाखु जानाया? बोथोरा थाङो हालो दैलो थिग बिदिनो थिखानाय समाबो दोरोदलाङो। दहायना दहाय थांबाय दाना दा जाबायब्रा। बरमायसा आंनि बिगुनां जागोनसो माला नोजोर होनानै थाखो बिलाय? जानाय नङालै साहा थाहा लोंला थाब लेंलांनांसिगोन। निजिरा नोंसिना आदै मादैया फैनायनि समा जाबायना? थौद' आदै मादै फैनाय सम जाबाय थांनोसै दा नङाबा होसोजागोनबो। हैद ओंखाम जालांजागौमोनब्रा। हैद जाला सिखार। थै जालांदोना आं जागौमोनब्रा। जालांबानो दे, जाबायमोन ना। नांथ'ला निजिरा उनाव जालांसै नांथ'ला दे। जालांबानो जाबायमोन ना। थै ब्रा ब्रा नाङा जानो सफेराम थिननायखौनो। उनाव जाफैगोन गोदाव सोराव दहाय ओंखाम जाया होननाया दा जानो नागिरलाबायनाय। थौ थाबाय। आइसो साहाबो लोंलाङासै हाखु दाखु लेंनानैसो लांबाय। जानो मा जाखो बियो? रबिराम आफा मा बोरलाथि दानलाबायखो नोंलाय उन्दै गोरलै बायदिलाय? साबधान आयै आंखौ दिनै जानला मानला दाबुंखा। आइ मा जाखो होनबा बे गथ'आ? बेखौ नायलाय आयै मानसिनि मोदोमाव हाबगोन ना हाबा? सोरखौ गावनो नागिरखो? बिसोरखौनो गावगोन आं थगायनानै हाबा हरदोंथ' बिसोरो निजिरानि बिमा बिफाखौ गावफ्लंजोबगोन आं। हाब मा जाम्बा जाम्बा फाव बेलाय गावनानै थैया होनबा बिसोरो? गावथारनो होननानैथ' बेखौ थाथासिनि बोरला खालामदों आङो। थां थाथासो लानानै फैबाव थां गंफे दं लानानै फैजोब। आइ गावमारगोन ना मागोन जाखो नोंलाय जाम्बा? नै आयौ! नोंबो दासिमबो मिथिया नामा गावगोन खाबायना गावगोन थां थाथासो लानानै फै। गोजामा गैलाबा बे गोदाना देफेना लाबो साथाया बोरला थिग खालामजोबनां। गैया साथा गोदानखौ मोना आंहा दाबसे थांबा नांगौ। जाम्बा थांसि थां मानसिफोरजों बुजालाबायबा मा जानांगौ जाखो? नों होआखै मा जाखो आहा थोखाबाय नै। बेफोर आंनो सिफ्लिगासिनो नङा आरो बैसोरलाय? बिसिनि मोदोमखौ ब्रे ब्रे गावफ्लंजोबगोन आं।